औ, जोङो तामुलपुर एरियायाव थांनाय बोसोरबो खालामदोंमोन, राजखुमरि थियेटार ग्रुप तामुलपुर, आरो आं दैदेनगासिनो दङ बे टिमखौ। आरो बिथांमोना जोंनिनो मावथि। जों गासैबो लोगो नांनानै बिटिआरनिफ्राय मोनसे फिसा फान्ड लाबोनानै बै वर्कशपखौ तामुलपुराव माने खालामनो सानदों। अलरेडि जोंनियाव स्टुडेन्ट जाखाबाय माखासे, आरो साथाम साब्रैसो नांबावगो। थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जोबोद गाजा गोमजायैनो बे वर्कशपखौ जोङो सालायलांनो लुबैदों, जाहाथे जोंनि खाथि खालानि गथ'फोरा मोजाङै सोलोंथों। थियेटारा जि मोनसे ओरैबायदि मोजां जिनिस, जायनि गेजेरजों जोङो मोजां खोथा साननो हायो, समाजखौ सुद्रायनो हायो, गाज्रि थासारिनिफ्राय जों बारग'नो हायो। बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाथों बयबो गथ'फ्रा, आरो गावखौनो गावनि पार्सनेलिटिखौ डेभेलप खालामनो हाथों होननानै आङो बे आगानखौ आखायाव लादों। जों नुनो मोनदोंमोन नोंथांनि कालारा गाबोननोमोन बेखेवगोना, समनियासो लासिगोन होननानै। या। मा बुंनो? समनिया लासिगोन, माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाना दं। जेरैबायदि बेखेवजेननायाथ' जों गाबोन लादोंमोन, नाथाय दा थानायनि एबा एसे प्रब्लेम जागासिनो दं। फेकाल्टि फैगोनथ' बाहारनिफ्राय, त्रिपुरानिफ्राय फैगोन पहर जामातिया, बिथाङा सिक्किमनिफ्राय एनएसडि पास आउट खालामनाय, आरो गुवाहाटि सनापुरनिफ्राय फैगोन बिथां धिराज बर', बिथाङाबो एनएसडि सिक्किमनिफ्राय पास आउट जानाय। बिसोरखौ दोननांगोन, जाहोनांगोन, बिनि थाखाय जागानि एसे उसुबिदा जादों, साब सिखोन खालामनांगोन। थ' बेखिनिखौ मावखांनानै जोङो माने वर्कशपखौ समफोरनिफ्राय जागायजेनफिनगोन आरो 6 जुलाइनिफ्राय। या। बेसेबांसो सुबुं बाहागो लाबोगोन? जों 22 सानदों, मोजां मोजां गथ' सायख'नानै लानो नागिरदों। मानोना होनना बुङोब्ला बारा गथ' लाब्ला बयखौबो फकास खालामनो हानाय नङा जोङो, सोर मा खालामबाय थादों, जाहाथे डिटेलिंआव गासैखौबो जोङो फोरोंनो हाजोबो, बेखौनो नाजागासिनो दं। बेनिखायनो 20 to 22 student जोङो लाखिदों। अलरेडि जोंना फुराना स्टुडेन्टफोरबो दंखायो, दाथ' जोङो गोदान स्टुडेन्ट लाबाय थादों। थेवबो मा बुंनो सानो बाहागो लाफैनांगौ? बाहागो लाफैनांगौ। जेसेबां तामुलपुरनि खाथि खालानि सुबुंफोर दं, गासैबो जोंनि वर्कशप माने अपेनिं सेरेमनियाव फैनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। आरो एन्डिं माने क्लजिं सेरेमनियाव जों मोनसे जोबोद मोजां ड्रामा खालामगोन, मोननै खालामगोन एक्सुवेलि। आरो बे ड्रामाखौबो नायफैनो थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायबाय, जाहाथे बयबो नायफैयो, जोंखौ सापर्ट खालामो, आरो गावबा गावनि गथ'फोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो, बेनो थांखिया। पस्टाराव नुनो मोनदों 1100 एडमिसन फिस लागोन, बेखौ लानानै। 1000 बै समाव लिरदोंमोन आङो, जि समाव माने जोङो फान्डखौ एक्सुवेलि मोनाखैमोन बिटिआरनिफ्राय। उनाव जेब्ला फान्डआ जाबाय, बेनिखायनो 1000निफ्राय जोङो 100 लाबाय। आरो दा 100खौ बेनिखायनो लादों जोङो, दाथ' जोंबो बयबो यां, बयनावबो फैसा गैया। आंबो जास्ट एनएसडि पास आउट खालामनानै फैदों, फिसा फिनला खामानि मावबाय थादों। नाथाय वर्कशपखौ सालायलांनो थाखाय जोंनो रांनि गोनांथि दङ, बेनिखायनो जोङो सालायलांनो थाखाय जास्ट 100 जइन फिस लादों। आरो रेजिस्ट्रेसन फिस 100खौथ' बयबो होनो हाखायो, हायैनि खोथायानो गैया। जेनेबा नोंथांनियाव जे सोलोंनो थाफैगोन माखासे सोलोंसाफ्रा, बिसोरनि थाखाय थानाय जानाय केपासिटि? थानाय जानाय केपासिटिया जोंनि फान्डआ भेरि स्मल, फिसा फान्ड मोनसे, थ' बेखिनि सुबिदाखौ जों होनो हानाय नङा। खिन्थु जोङो फोरोंनायखौ खुनु खमि खालामा। 6 घन्टा 7 घन्टा क्लास रेगुलार जागोन, बडिनि सायाव जागोन, माइन्डनि सायाव जागोन, बेनिफ्राय realistic acting, stylise acting, voice and speech, माने जों माबायदि डाइलग थ्र' खालामनांगौ, माबायदि पिट्सखौ आप डाउन खालामनांगौ, बेफोर गासैखौबो ट्रेनिं होनाय जागोन सिरियासलि, प्रफेसनेलि। जिहेथु गासैबो ट्रेनारानो प्रफेसनेल बेयाव, बेनिखायनो जोङो फोरोंनायखौ बांसिन फकास खालामदों आरो बेयाव।